खुलुमबाय। आंनि मुङा थरायना प्रेमालि बसुमतारी, जिल्ला बिश्वनाथ, महकुमा गहपुर। दिनै आंबो गावनि थौले मेलेमजों दोंसे खन्थाइ सुजुना बादायलायनाय हाबाफारिखौ जाफुंहोनो आवगायबोदों। एक्चुवेलि आं सासे खन्थाइगिरिबो नङा, जायखिजाया दासो लिरनो लाहांजेननाय सासे फरायसा। आंनि खन्थाइफोराव गोबां गोरोन्थिफोर जालांनो हागौ, बेखायनो बयनिसिमबो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। खन्थाइनि मुं बिबायारि जिउनि दावबायथि। आङो आवरायनो आखायाव लाबाय। बिबायारि जिउनि दावबायथि। जिउआ सोलेरखौ लाना बिबायारि बे मुलुग संसारनि, बिनिनो गेजेराव आंबो सासे बिबायारि। आंनि दखना आंसोल फुवार फुवार बिबायथिंदों आं गांनाय उखैनायखौ दबथायनो मुलुगनि बिखायाव। गेदेमा आफानि बिथोन थां बुहुमाव बिबायारि आखुजों गारना फै नोंनि गोथार आगान। उखैहाबनाय सोलेरजों आला खाला फैदों बिबायनो सोरनिबा दरखं मोखाङाव मोजोमसे अनहरनाय मोनगौबा मोनगौबा। जुरि फैदों आंबो दावबायनो लामा, मोनसेनि उनाव मोनसे गोदान गोदान मिजिं लाना, सोरां जिउ गोजोन फुरियाव न'कथि लुनो। नाथाय गैया आखायाव सोरांनि बनजार, दावबायथिलिया खोमसि दरसि अन्दराव नेहाथ सांग्रिमानि सोरांजों हां सरथेहां गिलु बालु दावबायदों आं। दिनैबा गिथाव अरन गेजेराव, गाबोनबा रानस्राव बालाहामायाव, समफोरबा गिलु बालु सु गेजेराव जिउ थिफ्लिंखौ लाना। थेवबो जोबथायाखै दावबायनाय मुलुग हादाबनि आंबो जे सासे दावबायारि। मिथिसवा माब्लादि जोबथागोन अम्बासि हराव बिरथिंनाय गोसो दावथुनि हाबाफारिया। रायजो गिदिङै गिदिङै मेंग्लिलांसै आं, थेवबोनो जोबथाया। ओंखाम उखैहाब दै गांहाब सोलेरा आंनि सहाय हाया जायो। दाउसिन दुबुरि मैना खबारि दाउआबो आंखौ इनायनो मिनिहरसोयो। बिसोरनि सेर फाखाय फाखाय लाजिनायजों हांखुर दावबायनो आं मिरौ जिरौ जिउखौ लाना। जोबथाया माबोला फैगोन, आं माबोला देरहासारगोन, जोनोमनि ओंथिखौ आं माबोला दाफुं हागोन, बिबायारि आखुनिफ्राय आं माबोला जिरन मोनगोन, गोथां सोलेरखौ दैथिं दैथिं थांफिनगोन माबोला गेदेमा नोंनि आफादसालियाव गोजोननि हां गोलाव बोहैनो। मिथिगौ आं सुबुंनि सोलेराव जिउआ थागोन जेब्लासिम जों मुलुगनि बिबायारि। नुनो मोनै बै जिउआ जेब्ला सोलेरनिफ्राय जोबथा हां बोगोन, अब्लासो उदां, गासैनिफ्राय उदां।